kaisa komiti khajaka a komiti bo tamole sini YTF no kaisa poni manabo tau ni suto para suko block vice president working district governor ono ba Choba Choba primary committee pun khoi ya o khura ono sino sini tabo sina toy lang constituency to sini secretary to jawa primary meeting pero Choba hote lupa nahi hai tabo grassroots जे डिसिप्लिन बाबे सामखायनो बागै सिनि बुबाग्रानि अग्रेर दिबलन चबाव जों जत सिक्लारक थानचाकाय एकलगे जों बुबाग्रानो फानरै बिनो चबाव खोप्लाय खायनो हनैनो जों तिनि मिटिं दाहोका ताव जों जत सिक्लारक मिलि बिनि समायबो तांलायका जों बुसकाङो तेव एक्टिभलि खाय तेव फानरय जों सामतांनाय बुबाग्रानो बिनि ग्रेड दिबलन चबाव खोप्लाय खायनाय सिन जतन चबा अग्रेर दिबलनो अल लास्ट फाइट खायतनि जों बुबाग्रानो खोप्लाय खायनाय ताई सिक्लारक साथिबो जे तुइ बागलाय एक्टिभलि खाय जों सामखाय दमनि ताव बुसकां सालो तेव एक्टिभलि खाय जे जागा तुइनि प्रब्लेम जे जागा कुनु नक कुबाय बा करिनु कुं बिथि बायने रांख्रै उन्दै रंनो जों बाहायके जुबायन तेव एक्टिभलि खाय YTF रक साकथारिमान अकगन बि सालाय डिसकसन खायनाय ते बुसकांनि सालहंनि बागै सिनि कयेक्टा अको चाबलायके जों कक ताई नेक्स्ट टाइम रगो सेंट्रल मीटिंग रक साब्रुम खायना रकनि kokchapma कक सालायनो जों दिनि मीटिंग खायलायके अमुसुन आबो बर नि मानजा खाबा ब्लॉक दे मानजा सिनि जत ब्लॉक प्रेसिडेंट ब्लॉक नि वर्किंग प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट ताई YTF नि जारा सेंट्रल नि वर्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी ताई जत एग्जीक्यूटिव बॉडी दिनि और मानजा खायके YTF नि